थारैनो जोंहा बनगाव समस्तियावहाय फैगौ 22 तारिख सेप्तेम्बराव जानो गोनां जा बिसायख'थि बेवहाय आंखौ इउपिपिएलनिफ्राय केन्डिडेट हिसाबै दों दा आंखौ देरहानांगौनि थाखाय दिनै मोनसे इलेक्सन स्टेरिं अफिस जोंहा मोनसे कमिटि दाबाय आरो बे कमिटिनिनो मोनसे मावख' हिसाबै जों दिनै बेखेवबाय आरो बेखौ बेखेवदों जोंहा जोंनिनो इउपिपिएलनि गायसनगिरि आरो आसामनि मन्त्रि इउजि ब्रह्म सारा दिनै बेखेवबाय बिथांनि बे गोथार आखाइजोंनो जों दिनै बेखेवबाय बेखेवनायनि गुबै खारना बेनो मा जोंहा फैगौ बिसायख'थियाव जों जेरैखिजाया देरहानांगौ आरो देरहानांगौनि थाखाय जोंहा मोनसे मावखुलिनि दरखार जायो दा बे मावखुलियावनो थानानै जोङो जोंनि देरहानांगौनि थाखाय जेसेबां पलिसि स्ट्रेटेजि जों बेहायनो खालामगोन बेहायनो थानानै जों न'खर न'खर गामि गामि थांनानै माखासे पलिसिनि गेजेरजों माखासे स्ट्रेटेजिनि गेजेरजों बेहायनो थानानै जों खामानि मावगोन दा आङो दिनैनि बे अफिस बेखेवनायावहाय मावखुलि बेखेवनायावहाय जोबोर गोजोनदों खारन जोंनिनो आसामनि मन्त्रि आरो गायसनगिरि आफादगिरि इउजि ब्रह्म सारा बाहागो लादों आरो लोगोसे बेवहाय जेसेबां जोंनि कर्मि नेताफोर दङ बयबो बाहागो लादों लोब लोब बाहागो लादों दा बेयो मोनसे सिम्पटम बेयो मोनसे खोब माने माबा बियो जे बयबो एक्सुवेलि जोंनि बनगाव समस्तियाव आं जेरैबायदि बुंदोंमोन मोनसे दोहौ जादों कर्मिफ्राबो लोब लोब ओंखारदों आरो रायजो राजा माने ओंखारदों नंगौ फारसेथिं बेवहाय बिपिएफनि केन्डिडेट दं आरो बिजेपिनि केन्डिडेट दं बिथांमोनहाबो बाहागो लाथों बेहाय जोंहा जेबो बुंनांगौ गैया दा खोथाया जाहैबाय मा बनगावआव दिनै आं जा मोनसे फिक्सार नुदों बे फिक्सार मथेबा इउपिपिएलआनो देरहागोन आरो बेवहाय जोंखौ खुनु माने फेजेननो हानाय सक्ति गैथ'आ दा बेवहाय ओरैनोबाबो 2020आवहाय आंखौनो केन्डिडेट हिसाबै होदोंमोन नाथाय आं देरहानो हायाखैमोन देरहायाखैबाबो बहुतनि डिफारेन्सआ बारा नङामोन खोब खममोन नाथाय दिनैहाय प्रमद बर' सारा 5 बोसोर खुंथायनि खाबु मोननानै जेरैबायदि मोनसे खुंबाय सान्थिबो लाबोबाय हा हुबो हानि पाट्टाबो होबाय गोबां डेभेलपमेन्टेल एक्टिभिटिस मावबाय बिसेसके बनगाव हिसाबै गोबां माने गिदिर गिदिर माबाखौ खामानिखौ मावनो हाबाय दा बेखौ नुनानै जोंनि बनगाव समस्तिनि रायजो राजाफ्रा साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बर'ल' नङा जेसेबां माने बेवहाय कमिउनिटिसफोर दङ बयबो सेटिसफाइड आरो प्रमद बर'खौनो सान्थिनि खाथिराव डेभेलपमेन्टनि खाथिराव आरोबाव प्रमद बर'खौनो बिटिआरनि चिफ नांगौ होननानै साफ्रोमबो रायजो राजाया लुबैदों आरो लुबैनायल' नङा दिनै माने फिजिकेलि दिनै बयबो बाहागो लादों बेनो मोनसे सिम्पटम जे बनगाव समस्तियाव आङो फैबाय थानाय बिसायख'थियावहाय सारा आंनि जा मोनसे माबा डाटा आंहाबो मोनसे डाटा दङ आरो जोंहा फेज 1 फेज 2 फेज 3 मोनसे जोङो डाटा खालामदों एकर्डिं टु डाटा आङो 6,000 7,000 डिफारेन्सआव आं देरहागोन आरो मानसिफ्रा बुजिदों फैबाय थादों दा गोबां जयनिं जासोगारदों बेखौ नायोबा बिनि बाराबो आं देरहागोन आं बेखौ माने दा नुदों आरो आङो आसा खालामदों।